Hello, hi, खुलुमबाय माबोरै दं नोंथांमोना मोजाङै दं ना आंबो मोजाङै दं वेलकाम टू Anjali Basumatari दिनजों फाइनली एम्फौ फिसा 19 दिन जाबाय 19 दिनाव दिनै जों सानथाम एम्फौ फिसा हमसिगोन आरो ओमफ्राय माबोरै जायो माबोरै खालामो दिनै दिनथ'हा थुदो बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो ओमफ्राय इसेबां गरम जादों नै आं बिफां सायाव जना दङ ओमफ्राय जिरायनानै नै बार फैदों आरो खोलो खोलो एसे बार फैदों दासो मोजां मोनहांदों ओमफ्राय थुदो बिदिब्ला एम्फौ फिसाखौ नायहैनोसै माबोरै जाना दं माबोरै प्लिज नायजोब भिडिअखौ आरो लोगोसे साबस्क्राइब खालाम लोगोफोरनो शेयार खालाम थुदो बिदिब्ला जाबाय सानथामाव जोबफ्रामबायानो आधा जोब्बाय नै गाइस इथिंसो दङ ओमफ्राय इथिं गालै नै गाइस बेबायदि दिनना होदो गोलैलांदो दामाहाय नै गाइस खाबाय गोमोन नै इथिं गालै देखाय फैसना Nơi mama mana ôi anh mà ấy lấy sao mà được ra nơi sao mà lại ra nơi ngày về được नै सान्दुंआबो जा गोसा बैथिं थाइजौ दंमोन थाइजौ ओमफ्राय नै न'आनो दुंखावजोबदोंना 38 ना मा जादों गाइस हायाव थानायखौ इदि बिलाइयाव होना होनोसै आरो नै गाइस दिनैनि मोननाया बेयाव दङ ओमफ्राय नै बेयावसो मानबाय खांदोंहाय इसोरो जायगा होबा जायगा लानो रोङा नै गाइस बेवहा जा बुरजा जाना दङ दिनै 5-6 केजि जागोन नामा दिनैनिया एसे दङ नै बिदिनो होदो बे मैयानिया नै गाबोन समबारै जागोन बे नैयाव मासे मोननायहाय गाइस नै बिलाइयाव होजोब एसेल' जाबाय दे गाइस बिदिब्ला भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना हो लोगोफोरनोबो शेयार खालामना हो दिनैनि भिडिअ बेखिनियानो एम्फौ हमनाय भिडिअ दे बिदिब्ला बाय बाय